বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলো, এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম। जोंनि जे इउपिपिएल दैदेननाय जोंना नैबे बिटिआरआव जे एनडिएनि सरकार दङ, बेबो 2025 मायथाइल' नङा, मिनिमाम 3 टार्मनि थाखाय थागोन। बियो 2025 मायथाइयाव जागोन आरो लोगोसे जों 2030 मायथाइयावबो इउपिपिएलजों दैदेनजानाय जोंनि एनडिए सरकारानो जे दागोन, बेयाव जोङो जेबो माने सन्देह गैया। बेखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ आरो रायजो राजायाबो मिथिगौ। আৰু বিটিচিৰ নিৰ্বাচনৰ বাবে সাজু হ'বলৈ আহ্বান জনাইছো। বিটিচিত যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলো, এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম। আমাৰ পঞ্চায়ত জিলা পৰিষদত মিত্ৰতা আমি নকৰোঁ। নিৰ্বাচনৰ পিছত আমি যি কৰিব লাগে আমি কৰিম। বিটিচিৰ আমাৰ কাৰ্যকৰ্তাসকলে আজিৰ পৰাই সংগঠনৰ বাবে আৰম্ভ কৰক। কিন্তু এটা মই बेयाव खुनु माबा गैया। जों बावैसो गोदान दिल्लीयाव दंहैयोमोन। गोदान दिल्लीनि भारतीय जनता पार्टीनि सेन्ट्रेल लिडारशिपजों सावरायदों। बिथांमोना गावसोरनो बुंदों जे बे एलायन्सआ 2025 मायथाइयाव थागोन इउपिपिएल आरो बिजेपिनि। जोंनि स्टेटनि लिडारशिपा बुंदों जे बे इउपिपिएलनि आरो बिजेपिनि गेजेराव जे एलायन्स बियो थागोन होननानै। जोङो 2025 मायथाइनि जे बिटिआरनि इलेकसन जानो थांगासिनो दं, बेखौ जोङो गोख्रोङै बाहागो लागोन आरो जोङो फिन खनसेबाव सरकार दागोन बिटिआरआव। बेवहाय खुनु माने सन्देह गैया, बाव खुनु माने डाउट जानांगौ बाथ्रा गैया। 2025 मायथाइयाव जे इउपिपिएलजों दैदेनजानाय जोंहा एनडिएनि मोनसे सरकार जागोन, बेवहाय खुनु मोनसे सन्देहनि बाथ्रा गैला। जोंनि जिहेथु सोलिबाय थानाय एनडिए सरकार, जोंनि ट्रिपल इन्जिननि सरकार, जोंहा बिटिआरआवहाय जोंहा एनडिएनि सरकार, जोंहा आसामाव एनडिएनि सरकार आरो सेन्ट्रेलाव निउ दिल्लीयावबो जोंहा एनडिएनि सरकार। जोंहा जे ट्रिपल इन्जिननि मोनसे सरकार सोलिगासिनो दं, रायजो राजाफ्रा बेजोंनो थागोन।